बे अमाबैसा हर गेजेरनि समाव दाउखा गाबदों इसिबां गाज्रि आत्मा हे सोरजिगिरि नों बेखौ रैखा खालाम। हेलो एवरीबॉडी वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि बे यूट्यूब चैनलाव फिन बराय हरबावनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आं बारा गोबाव सम लायाबालासिनो थोंजोङैनो साननैसो बावैसो सिगाङाव आयन फिल्म प्रोडक्शनाव आपलोड खालामनाय जोनोम जोनोम बर' सावथुननि सायाव आं फंनैसो बुंनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला बे सावथुनाव लिरगिरिया आंनोमोन आरो डाइरेक्शनखौबो आंनो होदोंमोन। दा बे भिडिअखौ बानायनाय गुबै थांखियानो जाहैबाय मा जे माखासे आं कमेन्ट्सफोरखौ नायनानै एसे प्राउड फिल खालामदों, बेनि सायाव फंनैसो आं बाथ्रा बुंगोन होननानै सानदों आरो बेजों लोगोसे जिहेतु आं जोंहा बे शुटिंनि समाव माबायदि माखासे जेंनाफोरबो जादोंमोन आरो माबायदि माखासे रंजा बाजाजों माने शुटिंआ जोबनानै थांदोंमोन, मिन्स माने बेनो फिल्मा माबायदि कमप्लिट जालांदोंमोन, आं बेनि बागै फंनैसो बुंनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा बिदिब्ला नोंथांमोननि सिगाङाव आं गिबियावनो फारि फारियै बुंगोन बे फिल्म जिहेतु जोनोम जोनोम बर' सावथुन बेनि जिहेतु मेइन शुटिंनि जिहेतु लकेशनमोन बियो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्रायमोन आरो जिहेतु जोंहा प्रडिउसार बिथाङाबो चिरांनिनो आरो जाय बिथांमोना सावथुनखौ नायखांबाय बिथांमोननिसिमथ' आं साबायखर बावो आरो जायफोरा दा इउटुब चेनेलाव होखांनायनि उनाव जाय नायदों बिथांमोनखौबो आं साबायखर बावो, रोजा रोजा साबायखर बावो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानबावगोन जे जाय बिथांमोना बे भिडिअखौ दासिमबो नायाखै बेखौ आयन फिल्म प्रडाक्शननि जिहेतु इउटुब चेनेल बेयाव थांनानै नायनो हागोन। आयन फिल्म प्रडाक्शन होननाय बेयाव थांनानै नायोब्लानो बे जोनोम जोनोम सावथुनखौ नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानगोन जे जाय बिथांमोना बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो अन्नानै जिहेतु बेल आइकन बेखौबो थुनानै लादो जाहाथे आं इयुनाव फिन भिडिअ आपल'ड खालामबावोब्लाथाय नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैयो। दा जाहैबाय बाथ्राया मा जिहेतु जोंहा शुटिंनि समाव माबायदि माखासे जेंना, माबायदि माखासे रंजा बाजा, माबायदि माखासे प्रब्लेम्सफोरजों माने जों प्रजेक्टखौ कमप्लिट खालामदोंमोन, आं बेनि बागैसो फंनैसो बुंगोन। दा ओरैबायदि मोनसे खोथा जिहेतु आर्टिस्टफोरखौ साननानै आर्टिस्टफोरा जिहेतु जोंनि बे माने जोनोम जोनोम बर' सावथुनाव जिहेतु थानाय आर्टिस्टफोराथ' एकदम बांसिन गोजामबो दं, ओमफ्राय गोदान आर्टिस्टबो दं। गोजाम आर्टिस्ट होननानै बुङोब्ला जोंहा दंमोन मागुर आयं, बेनिफ्राय ओरैनो दंमोन गोम्बोर आयं, ओमफ्राय राजिब आदा पेटारसन आरो दंमोन सोरबा आदा कमलेश्वर बिथांमोनाबो दङमोन। माने ओरैबायदि मोनसे खोथा जे आं बेफोर गासिबो आर्टिस्टफोरखौ मोननायनि आन्दोआव बिराद गिदिर मोनसे बिहोमा दं होननानै बुङोब्ला माने प्रडिउसारनि आं प्रडिउसार बिथांखौ बुंदोंमोन जे माने बेफोरबायदि आर्टिस्टखौ नांगोन आंनो, अब्लाथाय बिथाङा माने जेरैबायदि आर्टिस्ट नांगौ माने गासिखौबो एग्रि खालामदों, माने गासिखौबो पुरा कनफार्म खालामनानै माने इनभाइट खालामदों आरो नांगौ बायदि आर्टिस्टफोरखौ माने जों मोननो हादों आरो बे सावथुनाव। दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानगोन सोरबा मोजां मोनो सोरबा गाज्रि मोनो बेथ' थाखागोन, बयनिबो थाखाय मोजां जागोन बेबो नङा, नाथाय इयुनाव मोजां बानायनो नाजाबावगोन, बेनिख्रुइ साबसिन हामसिन बानायनो नाजाबावगोन, बेयो आंनिफ्राय जेब्लायबो नाजानाय थागोन एज ए राइटार एन्ड एज ए डाइरेक्टर अफ बर' फिल्मनि इन्डास्ट्रिनि। आं दा फंनैसो बाथ्राखौल' बुंगोन जे शुटिंआव माने जोंहा जिहेतु जाय भुतनि रलखौ प्ले खालामदोंमोन बिथां जनालि बसुमतारी, बिथांखौथ' आं हेड्स अफ खालामो। बिथाङा ओरैबायदि माखासे खस्थ'खौ माने सौसिनांदो, बिथांनियाव माने मेगनावबो माने पुरा लेन्स लागायदोंमोन, बियो भिपेक्सनि नङा, पुरा माने रियेल लेन्स लागायदों आरो कमप्लिटलि वाइट माने नुवानो ओरैबायदि गोसोम नुयो। अब्लाबो जे बिथाङा माने ओरैबायदि खस्थ' खालामनानै बेफोरबायदि रल बेफोरबायदि केरेक्टारखौ माने प्ले खालामदों आरो बेरखांहोनो हादों, आं बेनि थाखाय बिथांखौ जोबोद साबायखर बावो। आरो बेजों लोगोसे माखासे जिहेतु जोंनि बे सावथुनावनो थाखाय गोबां जिहेतु आर्टिस्टफोर बिथांमोनाबो माने गावनि रलखौ मोजाङै प्ले खालामदों आंनि नोजोराव। आं बिथांमोननिसिम गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावो। आरो बेजों लोगोसे जोंहा दं बयनिख्रुइबो आं बांसिन गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावसिनो होननानै बुङोब्ला जोंहा प्रडिउसार बिथां आदा इन्द्रजित, बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावो। मानो होननानै बुङोब्ला बिथांनि अननायावनो आं बेफोरबायदि फिल्मखौ बानायनो थाखाय खाबु मोन्दों। आं सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो आदाया बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय। बिथांमोननि जायगायाव आं थांनानै बेफोरबायदि खाबुखौ मोन्दों फार्स्ट टाइमनि थाखाय। दा बेनिखायनो आं प्रडिउसार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थायो आरो जे नोंथाङा बेफोरबायदि खाबुखौ आंनो होदों। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना नायनानै सावथुनखौ मोजां मोनदों, मेक्सिमाम जिहेतु जेसेबां आयन फिल्म प्रडाक्शननि कमेन्ट बक्सआव जेसेबां कमेन्ट फैदों बेयाव 90% पजिटिभ कमेन्ट्स दङ, ओमफ्राय 10%
नेगेटिभ कमेन्ट्स दङ नो प्रब्लेम थाखायो गासिखौबो जे माने पजिटिभ कमेन्ट्सआनो फैनांगौ बेबो नङा बिथांमोना मोजां मोनाखै इट्स अके नो प्रब्लेम आं बेफोरनि बागै जेबो बुंनो थाङा नाथाय आं बेखौनो बुंनो सानगोन जे मोनसे फिल्म बानायनाया एकदम गोरलै नङा नालाय मोनसे बिराद गोरलै नङा आरो बिराद मोनसे गोब्राब खामानि दा बेनो जिहेतु आरो मोनसे बाजेटनि खोथा थायो दा गुबुन फिल्मजों जों कम्पेरिजन खालामजाबाय थाजाया दा बलिउडजों हलिउडजों माबा टलिउडफोरजों बांसिन कम्पेरिजन खालामबाय थायो जोंनिखौ दा कम्पेयर खालामजाया बिसोरनिजों मानो होननानै बुङोब्ला बिसोरनिया बहुत हाई बाजेट अफ फिल्मा जायो दा ओमफ्राय बिसोरनि जितु स्टाफ जितु फिल्म मेकिंआव जाय बिसोरनि स्टाफ बेफोर बिराद माने स्ट्रं जायो बहुत माने टेलेन्टेड मानसिफोरा बेखौ खामानि मावो दा बेनि बेलायाव जोंखौ माने जोंनिखौ कम्पेरिजन खालामबाय थायोब्लाथाय माने नों बिसोरजों एकुवेल लेभेलाव मोननाय नङा आरो बेनो आरो रावा दा बिदि बुंनानै जे जों जेनना थानांगौ बे नङा नाजानाया जोंनि फारसेनिफ्रायबो थानांगौ बेटार फिल्मखौ होनो नाजानांगौ अडियन्सफोरनो साबसिननिफ्राय हामसिन माने लाबोनो नाजानांगौ एन्ड एज ए डाइरेक्टर एन्ड राइटार आई प्रमिस दैट विल ट्राई टू ब्रिंग दिस टाइप अफ मुभिज इन फ्यूचर दा बेनो जाहैबाय बाथ्राया नाजानाय थायोब्लाथाय देरहानाय दङ होननाय मोनसे राव दङ बेनिखायनो जों नाजाबाय थागोन बानायलांबाय थागोन जिहेतु बेनिफ्राय अडियन्स बिथांमोनाबो नायबाय थानांगोन जिहेतु गुबुनारिनि फिल्मफोरखौ जेरैबायदि दा बलिउड जा टलिउड जा बिथांमोननि फिल्मखौ जेरैबायदि जों गोसो होसारनानै जेरैबायदि नायो थिग बिथांमोनाबो जोंनि बे बर' सावथुनखौबो नायनांगोन जिहेतु OTT प्लेटफर्माव फैयोब्लाबो नोंथांमोना बेखौ नायनांगोन आरो बेजों लोगोसे इउटुब चेनेलाव होयोब्लाथ' नोंथांमोना नायखागोनानो बेथ' सियरखा आरो बेजों लोगोसे जिहेतु पेन्डेल श' खालामो फुजा समनि फुजानि सिजोनाव बे समावबो नोंथांमोना थांनानै सावथुनखौ नायगोनखौ जों मिजिं थियो नङाब्लाथाय जेबो कालेक्सन गैया आरो कालेक्सन गैयाब्लाथाय बानायनोबो हाया दा ओरैबायदि मोनसे खोथा जे सावथुना बेनि बेलायाव मानि थाखाय गोनांथि जाहैबाय नङा होमबाथाय बेयाव माने जिहेतु सावथुननि गेजेरजों माखासे कालचारफोरखौ जोंनि कालचारखौ जों बेरखांहोनो हायो आरो बेजों लोगोसे माने जुदि बे जिहेतु जोंनि बे बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो जुदि माने मोनसे गोजौ थाखोआव दावखोखाङोब्लाथाय माखासे माने जिहेतु खामानि गैयै दामानि गैयै जिहेतु माने मा होननानै बुङो बेकार जेंनाखौ एसे माने सुस्रांनो हानाय मोनसे खाबु दङ आरो दा बेनिखायनो बेफोरबायदिया थानांगौ बेनिफ्राय बारा गोबाव खालामला भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामनानै नोंथांमोनखौ बर खालामनाय जिखुनु आं नोंथांमोनखौ बेखौल' बुंगोन जे सावथुन मोनसेखौ दिहुननाया गोरलै नङा बिराद गोब्राब मोनसे खामानि बिराद मोनसे चेलेन्जिं खामानि अब्लाबो साक्सेस जाबाय जिहेतु आंनि बे सावथुन बे साक्सेस जानानै थांबाय दा नोंथांमोना बेयाव सोरबा मोजां मोननाय सोरबा गाज्रि मोननाय बेथ' ओंखारखागोन आरो बियो बियो गोनांथिबोखा नांगौ बेफोरबायदि मानसिखौ मोननै बथ साइडनिफ्रायबो नांगौ नेगेटिभ कमेन्ट्सबो नांगौ पजिटिभ कमेन्ट्सबो नांगौ अब्लासो माने सुस्रांनो गावखौ माने मोनदांनो हानायनि मोनसे खाबु थायो आरो नङाब्लाथाय जेबो पात्ता मोनस्लाबा जे माबायदिया रं जालांदों माबायदिया गोरोन्थि जालांदों नो प्रब्लेम अबाउट दैट दा जेखियानो जादोला आं जोबथायाव आंनि बे भिडिअनि जोबथायाव फिन आंनि जितु फिल्मनि प्रडिउसार जाय बिथाङा एसेबां बुरजा रां गारदों बिदि सावथुन बानायनो थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बेजों लोगोसे गासिबो जितु आंनि जोनोम सावथुन याव एक्टिं खालामनाय बिथांमोननिसिम आं गासैखौबो साबायखर बावनानै आंनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय होननानै दिनै बिदाय लाबाय खुलुमबाय।